UPPL Jindabad. Jindabad, Jindabad. UPPL long live. Long live, long live. UPPL long live. Long live, long live. नायगिरि नोंथांमोन दा जोंनि बुंनांगौथ' बेनो दा जोंनाव ब्रह्म बर' सार दैदेननायाव जोंनिफ्राय गोबां मानसियानो फैबाय फैनाया प्राइमारि लेभेलजों बा डिस्ट्रिक्ट लेभेलजों बे सायाव जोंनि बख' सारानो जोंखौ दैदेनबाय बा जोंनि लिडारानो जों बख' सारा जेराव आखाइ होदों जों बेजोंनो जयैनो आखाइ हमलायनानै मावलायनानै थांलायलायगोन आरो साबेसे जइन जादों नोंथां जोंनाव दा बेहाय 18 जन आरो गासिबो रायजो राजाफोरजों जों बिदिनो खामानिखौ जेनेबा NLB हिसाबै जोङो रायजो राजाफोरजों आखाइ हमलायनानै ज' मावलायनोसै हेफाजाब होलायगोन आरो जों जा खामानि मोनो बेखौ मा मिजिं दं नोंथांमोनहा मिजिंखौ दा नुनायावथ' जोङो मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो दं सरकाराबो दा बोसोरसेजों बोसोरनैजोंथ' हाजोबा नालाय एसे एनै खामानिखौ दा बोसोरथामल' जादों नै दाबो दा जों बेखौनो मोजांनिफ्राय मोजां नुनानै जों बेहायनो आगान सुरदों आरो UPPL सरकारजोंनो दा जोङो UPPLआव जइन जानाया जाहैबाय जोङो जाहाथे जों BPL दोलोखौ जों मोजां मोनाखै दा जोङो जेरै सरकारजों बेजों नांथाबनानै थागोन होननानै जों ओंखारनाय जादों आरो आथिखालाव बर'आव गोबां राजखान्थि दल दं नाथाय नोंथांमोनहा UPPL दोलोखौ चुज खालामनानै लादों मा मिजिं दं नोंथांमोनहा मिजिं माने जोङो दा खस्थ' मोनबोबाय खस्थ' मोननायाव जोङो जेबो अनसुंथाइ मोनबोआखै BPF आमोलनिफ्रायबो जों सावरायबाय थादोंमोन दा जोङो दा ओंखायनो BPF आमोलाव माबा जोंनि UPPL सरकारा माबा मोनसे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै जोङो बेहाय एसे सावरायलायनो नागिरदों फोरमायनो माने प्रमद बर' सरकारनि सायाव जोङो माबा मोनसे अनसुंथाइ जोङो थांनानै थासान्दि थाखाय जोङो बेखौ मोनो खोमा जोंनाव बिदि मिजिंथिनाय दं आरो NLBनि सोद्रोमाफोरा जोंनि दोलोखौहाय प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे सरकार सालायबाय थादों बेखौ मोजां मोननानै बिथांमोनहा जोंजों जइन जाफैबाय दा फैगौ समफोरावहाय जाहाथे प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जे मोनसे पिसखौ जों गायसननो हादों जे मोनसे गोजोन थासारियाव जों बयबो जे गणतन्त्रनि जे रियेल जे एक्सारसाइसखौ जों दिनै खालामनायनि जे स्कपखौ मोनदों बे थासारिखौ नुनानै बयबो मोनसे एट्राकसन जादों जेरैबायदि थासारि जेरैबायदि जौगानायनि हाबाफारि जेरैबायदि जोंनि गेजेरावहाय सुबुं सम्पद दानायनि जे हाबाफारि बेफोरखौ गासै नुनानै मोनसे एट्राकसन जादों आरो बेबादियैनो फैगौ MP इलेक्सनावहाय जोङो गोरलैयैनो जों देरहानो हागोनखौ जों नुदों साबेसे जइन जादों दिनैहाय बिथांमोनहा गासै 18 जन जादों आरो दंबावोमोन माखासे फैबावगोन माखासे गोनांथार खामानिनि थाखाय बिथांमोनहा सौफैजोबनो हायाखै आरो माखासे गामिफोराव एसे माने प्रग्रामफोर दङ बेनि थाखाय माखासेफोर सफैनो हायाखै नैबे थासारिया नैबे ओनसोला बा नैबे थासारि गोबां गोग्लैसोनाय ओनसोल बे समाव UPPL दोलोनि सासे दैदेनगिरि जानानै मा फोरमायनो सानो नैबे ओनसोला स्पेसियेलि थांनाय गोलाव सम जे बर'नि जे सोमावसारनाय बेवहाय गोबां खस्थ' मोननाय मोनसे ओनसोल बै समावहाय खावसि बाजार होनबाथाय माने NDBनि थाग्रा जायगा होननानै बेवहाय आर्मि पुलिसनि उफुद्रुब बै समावहाय माने बहुद माने BLTफ्राबो बे समावहाय आर्मि पुलिस लानानै बे जायगायावहाय NDB नागिरनो फैयोमोन आरो NDB थाग्रा जायगा होननानै गोलाव बे 17 बोसोर हाग्रामा दैदेननाय सरकारावहाय बे ओनसोलावहाय जे उन्नयननि खामानि डेभेलपमेन्टनि खामानिफ्राबो माने गोलैसोनानै थादोंमोन दा बिनि थाखायनो गोबां बे ओनसोलनि मानसिफोरा खामानि जौगालु खामानिफोरखौ मोननो हायाखैमोन दा दिनैहाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो लामा बानायनायनि जे हाबाफारि बाहाय माने दै लोंनायनिया बहुद समस्या नै दा माग मास हाबनाय लोगो लोगो बे ओनसोलनि दैफ्रा रानलांजोबो दा बे हिसाबै बिथांमोनहा गोबां माने गोब्राब थासारिनि गेजेरजों जिउ खुंनांगौ जायो दा जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो फ्राय माने गामि गामि JJMनि जे खामानि बेफोरो सोलिगासिनो दङ बेनि गेजेरजों लोंनाय दैनि जे समस्या बे माने समाधान जानायनि लामायाव फैबाय लामा दालांफोरा फ्राय बानायजागासिनो दङ दा बेखौ नायोब्ला 17 बोसोरावहाय जे माने गोग्लैसोनाय बे दिनैहाय जोंनि 3 बोसोरावनो बिथांमोनहा गोबां मोनसे लामा सामा
लोंनाय दैनि बेबस्था आरो बे इलेक्ट्रिसिटिनि बेबस्था फ्राय बे माने जोबनायनि लामायाव फैबाय। हाग्रामा महिलारिया दिनै गावनि समस्यायाव मोनसे गेदेरथार मास गेदेर लादों लोगोसे गोबां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयेन जागोन होननानै खौरां मोनदों। बे बिथिङाव इउपिपिएल दोलोआ माबाफोर खहा जागोन नामा? इउपिपिएल दोलोआ हाग्रामानि मिटिं खालामनायाव जेबो खहा जाया। खारन बिथांमोनहा जे ड्रामा खालामबाय थादों, बिथांमोननि जे दिनैनि जे हाबाफारि कर्मशाला बा वार्कशप होनदों, खिन्थु बोराय बेन्थ' माने उन्दै उनला बोराय बेन्थ' बिथांमोनहा बुथुमलांजोबदों। मोनसे माने बिथांमोनहा गोजौआवहाय एसे दाम दर खालामनो सेस्था खालामगासिनो दङ। थारमाने बेवहाय बिथांमोनहा इलेक्सन देरहानायनि खुनु अंख गैया आरो इलेक्सन देरहानो थाखाय MP देरहानो थाखाय बिथांमोनहा खामानि मावाखै। बिथांमोनहा जे जयनिं हाबाफारि लादों, जे नारा नाथा जुजिबाय थादों, बे जाहैबाय मा इउपिपिएलखौ फेजेननो थाखाय बिथांमोनहा नारा नाथा जुजिगासिनो दङ। खारन बिथांमोनहा मोजाङैनो मिथिगौ मारैबा जुदि इउपिपिएलखौ फेजेननानै गावसोरथ' गावसोर देरहाखाया, जुदि सोरबा थार्ड पार्सना देरहालाङो अब्ला बिथांमोनहा माने BTC इलेक्सन गेलेहैनो हायो। जुदि इउपिपिएलआ देरहाबाय, बिपिएफआ जेनबाय, बिपिएफआ बावनो MP इलेक्सनावनो गोमाबाय। दा बिनि थाखायनो बिथांमोनहा दिनैनि दिनाव नारा नाथा नाजानाया इलेक्सन देरहानायनि नङा, फेजेननायनि। दा खिन्थु जोङो नुदों बावहाय जोंखौ फेजेननो हानाय दिनैनि समावहाय खुनु मोनसे सक्ति गैया, स्पेसियेलि बिटिआर ओनसोलावहाय। खारन आरो दिनैनि दिनावहाय जे जोंनि केन्डिडेटआ खालि इउपिपिएलनिल' केन्डिडेट नङा, जोंनि केन्डिडेटआ जाहैबाय NDAनि केन्डिडेट। खिन्थु बिपिएफनि केन्डिडेटआथ' नों खालि बिपिएफनिल'सो, बिसोरथ' खुनु एलायन्स पार्टनार गैया। बिथांमोना बयखौबो थगायजोब्बाय, रावबो बिसास खालामला बेखौ। थांनाय बारावहाय खुनुरुखुम महाजनाव एभरेज सोमनानै माने खुनुरुखुम 3 MLA मोनबाय, बेखौबो MLA देरहाखांग्रोमोना बिथांमोना थंब्लेट बार'नानै थगायबाय। दा महाजनावनो हाबनो हायो ना NDAआवथ' बिसोर जायगा गैखाया। दा मानव गेदेर भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि आरो अमित शाह नखर मन्त्रि बिथांमोनहा नोजोर होदों आरो आसामनि जे गिबि मन्त्रि बिथांमोनहा नोजोर होदों जे बिटिआर ओनसोल बा बड'लेण्ड ओनसोलावहाय गोबाव सम जे मोनसे अबस्था गाज्रि मोनसे थासारि, गावजों गाव बुथारलायनाय, बे जाथि बै जाथिजोंहाय माने दावराव दावसि जाबाय थानाय, माने समाजखौ बेबादि लांबाय थानो हाया। माने बबे ओनसोलावहाय सोरबादि नेताखौहाय माने बे ओनसोलनि दैदेनगिरि खालामनांगौ, दिनैनि दिनाव बिथांमोना खोब माने खाथि नोजोरजों नायदों आरोखि। दा गुबुन रायजो बादि जाहाथे बिटिआर ओनसोलखौबो जौगाहोनो हायो, गोजोन थासारि माने पार्मानेन्टलि बाहाय गायसननो हायो, बिनि थाखाय माने बिथांमोना सहाय खालामबाय थादों। प्रमद बर' सारखौहाय मोनसे गाइडेन्स होबाय थादों जे बिटिआरखौहाय गोजोनखौ पार्मानेन्ट गायसननांगौ आरो बाहाय जौगालु हाबाफारि लानांगौ, मानब सम्पद जोङो माने दिरुननांगौ। बे हिसाबै जोङो मोनसे देशा भारतबर्षआ जौगानांगौबा गासैबो खनला खनला माने रायजोआव थानाय गासैबो समानै जौगायोबासो जौगागोन। आरो दिनैनि दिनावहाय बिटिआरआवहाय जथेस्थ' माने सुबुं सम्पद दङ। दा बे हिसाबै फैगौ समफोरावहाय प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय आरो अमित शाह आरो नरेन्द्र मदि आरो हेमन्त बिश्व शर्मानि गाइडेन्सआवहाय खमसे खम जोङो प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जोङो हाग्रामाया जुदि दादागिरिजों 15 बोसोर सालायदोंबा जोंनि प्रमद बर' सार दैदेननायावहाय 30 बोसोर 35 बोसोर जोङो बिटिआर ओनसोलखौहाय सालायनो हागोन होननानै जोंहा मोनसे बिसास दङ। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आयाफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आयाफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आयाफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडियोल'जि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन।
लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।